दसानि हाबाफारि लानानै चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय मंगलियान महनी बसुमतारी गोसोखां खुंफुं आफादनि बानजायनायाव मोनसे समनि 33 नं बिजनी बियाबनि एमएलए रुंसारि महनी बसुमतारी गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। जोबथा एबा फाइनाल हिसाबै खान्थालगुरि आरो सांगामि मोननै हानजानि गेजेराव मोगा-मोगिया जायो। खान्थालगुरिया 1 गल आरो सांगामिया 2 गल मोननानै सांगामिया देरहासार जानो हायो आरो साबसिन गेलेगिरि बान्थाखौ सांगामिनिनो गेलेगिरि हिसाबै खोरोमदाव बसुमतारीया मोननो हायो। बे बादायलायनाय हाबाफारियाव बान्था हिसाबै देरहासार हानजानो ट्रफीजों लोगोसे नोगोद 10,000 रां, नैथि बान्था हिसाबै ट्रफीजों लोगोसे नोगोद 7,000 रां आरो साबसिन गेलेगिरिनो कापजों लोगोसे 2,000 रां होनाय जायो। बे समाव खुंफुं आफादनि मानगोनां मासिगिरि महेन्द्र ब्रह्मआ मा बुङो मिथिना लानि फै। जोङो खुंफुं आफादनि जानानै रुंसारि महनी बसुमतारी दा बिथांखौ गोसोखां हिसाबै लानानै जोङो जे बिथाङानि जोंनि ओनसोलाव गोबां बिहोमा होलांबाय। दा बे बिहोमाफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव एबा जोंनि ओनसोलनि गेजेराव साफ्रोमनो जों मिथिसार होनाय लोगोसे जोङो बे ओनसोलाव जोंनि माखासे जाखांबोबाय थानाय लाइमोनफोर नङा होमबा, दा बिथांमोना जाहाथे इयुनाव साबफा मोजां गेलेगिरि ओंखारो जोंनि गेजेरनिफ्राय दा बेफोरबायदि नोजोर आरो थांखिखौ लानानै जोङो बे फुटबल खेलाखौ होनाय जादों आरोना। दा फाइनाल हिसाबै मा टिम दं? दा फाइनाल हिसाबै दायो सामुगाव आरो मोनसेया जाहैबाय खान्थालगुरि, बे मोननै गामिनि गेजेराव जानाय जादों। दा जोङो फाइनालाव जाय देरहासार जायो दा बे हानजानो जोङो ट्रफीजों लोगोसे नोगोद 10,000 रां बान्था होनाय जादों आरो जाय हानजाया रानार्स आप हिसाबै थांगोन दा बिथांमोना ट्रफीजों लोगोसे नोगोद 7,000 रां बान्था होनाय जादों। लोगोसे जाय गेलेगिरिया साबसिन गेलेगिरि महरै सायख'जागोन बिथांनो ट्रफीजों लोगोसे 1,000 रां नोगोद बान्था होनाय जागोन आरो। बेजों लोगोसे डनेट खालामनाय सुबुंफोरखौ नोंथाङा मासिगिरि जानानै साबायखर बावनो सानगोन। नंगौ, साबायखर बावनांगोन बिथांमोनखौ। बिथांमोना जोंनि बे गेदेरथार थांखि आरो हाबाफारिखौ नोजोर होनानै बिथांमोना जोंनो दान होदों। दा बिथांमोनानो जाहैबाय देरहासार हानजा, दा बेनो ट्रफीजों लोगोसे नोगोद रां बान्था दा बेखौ दान होदों। जोंनि मानब गेदेर मिरु एबसुनि बिथाङा बुंथिगिरि जाखांबाय, मानब गेदेर प्रनिन बर'। लोगोसे बिथाङा आथिखालाव मिरु इउपिपिएलनि बिथाङा अर्गेनाइजिं नेहाथारि। दा बिथाङा 10,000 आरो ट्रफी बेखौ जोंनो दान होदों। लोगोसे रानार्स आप हिसाबै जोंनो दान होदों। मानब गेदेर रां बान्थाखौ दान होदों मानब गेदेर जोंनि मंगलियान पिएचडिसिनि मासिगिरि बिथां बिरेन्द्र दैमारि। लोगोसे ट्रफीखौ दान होदों मंगलियान बाजार कमिटिनि बे आफादनिफ्राय आरो दा बाजार कमिटिनिफ्राय। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।